FIR सोबावनोसै नै MJ खौ आंखौ लायो बे लाबा दाख्लै क'क्राझाराव हमजानाय सिख्लायैनो बिमा बिमायैनो सिख्ला ना मामोन FIR सोबावनोसै नै MJ खौ गावखौ भिडिअ लाबोनायनि माने थेंक गडसो जाबावनांगौ मोखांखौ देखायाखै नङाबा मा जागौमोन जिखुनु नङानो जाया आखला मोजां नालाय देखाय जाबायबो ब्लार खालामनानैब्लाबो आं मोनसे जायगायावसो दंफैयो आरो मोनसे जायगायाव इम्परटेन्ट जायगाल' नङा बियो गिलु फालु जायगा बुंनांगोन बाव थांनो नागिरदों दा नुबासो मिथिगोन नोंथांमोना आदा अफ्रि दं आरो माखासे एक्सनि बिदामोनबो दं सेंग्राफोर क'क्राझारनि इउथ आरो लोगोसे नै आखायाव लादों जास्ट मोनसे गानबाय बेथ' आं गानबाय थाग्राखा आदा अफ्रि मोनसे गानबाय दा नैबे गोदानै बेखेवजानाय दखान बेयो माबायदि ससे नायग्रो ओमफ्रायसो कन्टिनिउ नोंथांमोना बाव नुदोंना राजखुंग्रि पेइं गेस्ट नैबे बड'लेण्ड सेमेटारि जाबाय इउनिभारसिटिनि ओरै सानजाहा सेरावनो नैबेयाव दखान मोनसे दङ आयं राजखुंग्रिनि बे सिङावनो फैयै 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 बे थाथ'थोंसै जोंना बर' सेंग्रा नुलायदोंलै गाननायखौ खालामगासिनो दङ बाव माने सायाव टेम्परारि जानो हागौ नै ओरै सिंजोंहाय बाव पार्लार जागोन सायाव टेम्परारि दै खिन्थु सिङाव डेन्जार बाव पार्लार सिख्लाफोरनि थाखाय एबार इउनिभारसिटिनि सिख्लाफ्राबो खालामजानो हासिगोन ओमफ्राय दख'ना माखासे मानि नै बावहाय मोननो हागोन आखाइजों दानायफोर आर'नाइ नांगौ आर'नाइ मोनगोन एबार प्रग्रामनि थाखाय ओमफ्राय मणिपुरि चुरनिनो मा होनो गासिबो मोनजोबसिगोन नै सारिहा फाग्ला नै आयं राजखुंग्रिनाव बेफोरखौ मोनजोबगोन आर'नाइ ब्लाउस मोनगोन सिख्लाफ्रा केमेराया माबा जागासिनो दं दासो क्लियार नुदों नै ब्लाउसबो मोनगोन आरो माल्टिपोल दख'ना मा नांगौ आखाइजों दानायफोर मोनगोन आरो ना बेफोरो देखायबाय आं ओमफ्राय ओरै साइडजोंहाय साहा लोंनो थाखाय दखान ओमफ्राय आं मानसिफोरखौ देखायला नै बिसिना दाग्राबो दंखायो बबिं गिनानै खारजोबहां जालायदों गावसोरखौ देखायनो थांबाथां ओमफ्राय ओरैबो नैबेबो दाग्रा सोंगासिनो दङ नै मेंब्रां जाजोब्बाय आखाइफ्रा मोखांखौ देखायबाथ' देखायजाला आजिखालि देखायजाला लानानै खारनाय जायो सेंग्रा सिख्लाफ्रा लानानै खारा गुसु जाबाय आरो मेगिया सेंग्रा सिख्लाफ्रा लानानै खारनायाथ' खमसो जाबावबाय बोराय बुरैयासो बांसिन बेखौ लाबाय गानखाबायबो ओमफ्राय दा मोनसे जायगायाव थांगोन मानसिफोर फैदेरबावगासिनो दङ ओमफ्राय गाव खै नाम्बारमोनथाय बैयो मोखांखौथ' आं देखायनाय जायासै बिदियावनोथ' मोखां देखायजायोलायनाया मोखां देखायैखाय एसे बारदोंदां माने गावखौ मान सनमान हानि खालामनाय जादोंनो ओंखायनो FIR हैथारनोसैनो डिफेमेसन बै सिख्लाया दुइ नाम्बारखा बे सिख्लाया दुइ नाम्बारखा इसिबांबो सनमान दङमोनब्ला मान सनमान मा बिमा बिदि थांलायलाङो मालाबा जाबो मानो इसिबां सनमान दङबालाय मानोथो थाहैनाय मालाय इसिबां हिन्जाव सानै गोनांखा आरो इसिबां हटेलाव लांबाय थायोनो खैजन बा लिस्ट दं बेजोंलाय मानो थांखो नोंलाय सनमान गोनां मानसियालाय साननानै मोनाखै मोनसे पार्लाराव थादोंमोन नोंसोर जाय सिख्लाखौ नुदों बेंटल गेटआव मोनसे पार्लाराव थादोंमोन ओमफ्राय बे पार्लारनिफ्रायनो जोङो ड्राग्स जाग्रा एडिक्टेड हिन्जाव सासे बोखांदों अखानायैनो बे सिख्लाया बे पार्लाराव हाबहैखायाखै ओमफ्राय जों मोनस'नांगौबा बे थैखायो नागिरगासिनोसो दंखायोमोन माथो होमबालाय मोजांसो जादों थारमाने गावसिना आखला मोजाङै हमजानो बादों हमनाङा सोलिलांबाय था बर'फ्रा सोलोंजोबनांगौ नोंसोरबायदि हटेलाव थाहै साला हटेलखौसो माबा एनडि हलनो मा होनो बुंलायनो फैदों बे माबायदिमोन ओंखायनो आंना लोगोफ्रा खायफा डाइलग होदों बेबायदि सिख्लाखौ हाबा मोनस'नांगौबा सयथिबो फुरादन जानानै थैगोनलां होनलायखादों मानो नोंहा सनमान दंना बिराद मोजां सनमान ओंखायनो गिदों मानसिफ्रा बिदि डेन्जार नोङो दामि अबाव हैगोन केसखौलाय हाइकर्टआव डिफेमेसननि साला मेलेमाव जेबो गैया मा बुंलाबायो थ' मोनसे जायगायाव थांग्रोनि रायजोफोर जोंनाबो गरमद्राय जालायलाङो कन्ट्रल लाभ इउ अल